बायदि अनसुला गामि नागारनानै बांगाल हौवाजों नों थाफालांब्ला सहायनांगोन नोङो बेसेबा साद जारला बेसेबा साद गिबियावनो आङो रंजालि बैसागुनि आंनि सानफ्रोमबो देरसिननो खुलुमनाय आंनि लोगो आरो आंनि दुइसिननो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरदों आङो मिजिंथिदों गोदान बोसोराव बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन बयनिबो न'खराव अनलायनाय फैगोन आरो जोंनि माहारिनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङानो आबादारिया जा समाज सिबिग्रायानो जा धोरोम सिबिग्रायानो जा हारिमु सिबिग्रायानो जा जाय जेरावनो थाया मानो बयबो आलो गोजोनै थानो हागोन आरो गोख्रोङै जौगालांनो हागोन बेखौनो आङो मिजिंथिदों थांनाय बोसोराव बायदिसिना इलेक्सननि बोथोराव बायदिसिना बोथोराव सोरखौबाफोर गोसो गैयामोनब्लाबो माबाफोर रायफ्लांनाय एबा गाज्रि खोथा बुंफ्लांदोंमोनबा आङो निमाहा बिदों आरो फैगौ बोसोराव बयबो अनलायलायनानै खौसेयै गोग्गोम संसार दानो हागोन बेखौनो आङो मिजिंथिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरो बेखौ जोङो लासै लासै फोसाबनांगोन बैसागो जानाय माने जौ लोंनायल' नङा बैसागो फोरबोखौ गोदो गोदायनि आबै आबौफ्रानो जोंहा फालिबोदों बियो जोंनि माहारिनि फोरबो बेखौ जोङो मोजाङैनो खुंनांगोन बैसागो फोरबो खुंनाया जौ बेदरजोंल' नङा दा नंखायनो माने बेदरखौबो जानांगोन जोंनि नेमखान्थिखौबो लाखिनांगोन नाथाय बेजों लोगोसे जोंनि फोरबोफोरखौ जोङो सोद्रोमै आब्रुथिनि गेजेरजों फालिनो थाखाय आं बयखौबो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझारनि नैबे हायार सेकेन्डारि फोथाराव जा बैसागो फालिथाय जा फोरबो लादों बे थारैनो जोबोद ओंथि गोनां जादों दा बेवहाय उन्दैफ्रा गेदेरखौ मान होदों गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिदों अननाय बावहरदों दा थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो गोदान बोसोर बैसागोनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो आसा खालामो नैबे गोदान बोसोरनि गेजेरजों थारैनो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाया जोनोम जागोन आं बेखिनिखौ आसा खालामहरबाय